Hello guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव फिन बरायहरफिननाय थाबाय। So guys, आं नोंथांमोननो बेसेबा गोबावनिफ्रायनो राइडिं जेकेट लानो होननानै बुंगासिनो दंमोन। So guys, आं फाइनाली राइडिं जेकेटखौ लामारबाय आरोना guys। नाथाय मोनसे बाथ्रा माने आङो जि दिनाखालि बायनो थांदोंमोन बे दिनाखालि भिडिअ खालामनाय जायासै आरो माने आंनिया मायबा मोनसे बुस्थु लायनो थांबाथाय माथाया खाथियालाय माने एख' साननो रोङि रखम जालाङो माने इखौ लानो ना इखौ लानो इदियावनो माने बुस्थुखौ पसन्द खालामनायावनो इदि जालाङो माने नोंथांमोना टेनसन लाना आं दखाननि एसे क्लिप लाना फैदो नोंथांमोना बे क्लिपखौ नायग्रोना ला नोंथांमोना नायनो हागोन नै बया भेराइटिस दं आरो नायाव नै जेकेटफोरा नै रेन लायनो नैयो राइडिं पेन्ट्स नैफोरो नोंथांमोना नायनो हागोन नैयो राइडिं पेन्ट्स ओमफ्राय नैयाव ग्लभ्सफोरबो दं नै ग्लभ्सफोर दं राइडिं बुट्स दं ओमफ्राय इयाव बेगफोर दङ ओमफ्राय नै हेलमेट मा स्टाइलनि हेलमेट नांगोन नोंथांमोना सब मोनजोबगोन आरो नै गाइस बया बुरजा दंखायो हेलमेटफोरा ओमफ्राय नैयाव राइडिं जेकेटफोरबो दं नोंथांमोना माबायदिखौ नांगौ सब मोनगोन गैयाबाबो अर्डार होना दोनबानो मोनजोबगोन आरो नैथिंबो दं हेलमेटफोरा नोंथांमोननि सेराव नै आङो लानानै फैबाय आंनि जेकेटखौ नैनो आरोना गाइस राइनक्स ब्रेन्डनि आंनि जेकेटआ ओमफ्राय बे जेकेटनि मडेला जादों इयार GT3 ओमफ्राय गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै यो लेभेल 2 नि याव माबा आर्मर दं आरोना गाइस लेभेल 2 नि आर्मर ओमफ्राय सब आखाइनियाबो बेगनियाबो ओमफ्राय गासैबो लेभेल 2 नि गोजा गाइस ओमफ्राय नोंथांमोननो आं गाननानै देखायनि माबायदि नै नोंथांमोना नायनो हागोन गाइस नोंथांमोना जुदि राइडिं जेकेट गानोबाथाय बेफोर स्ट्रेपखौ एकदमबारे टाइट खालामना ला आरोना जेसेबां हायो एसेबां टाइट खालामना ला माने जुदि नोंथांमोना टाइट खालामाबाथाय नै बेनि माबाफोरा आखाइनि गार्डफोरा माने ओरै जुदि मालाबा बायचान्स गोलैयादेसुन थेवबो गोलैफ्लांबाथाय ओरै खारख्लायबोनायनि चान्स थायो आरोना ओमफ्राय जुदि नोंथांमोना बेयावनो टाइट खालामना लादोंबाथाय बेयाव खारख्लायबोनो हाला आरोना ओमफ्राय बेखौल' नङा ओमफ्राय जिपखौ मारिनानै नैयावबो स्ट्रेप थायो गाइस नै स्ट्रेपखौबो जेसेबां हायो एसेबां टाइट खालामना लाबाय माने इबो नै बेगनि गार्ड थायोना बे बेगनि गार्डखौ माने प्रटेक्ट खालामनानै माने बेगनि गार्डखौ माने इबो गाहाय गोजौ जाबाय थायो बेखौ टाइट खालामना लाबाथाय मोनसे जायगायावनो मोजाङै थायो आरोना गाइस स' गाइस नोंथांमोना नायना माबायदि गस्लाखौ थिक खालामनि एसे नै गाइस नायनानै ला ओमफ्राय गाइस माने आंनिया बडिया फिसाथारना बेलेग ब्रेन्डनिबो नायदोंमोन आङो ओमफ्राय बेलेग ब्रेन्डनिया मोनसेबो जायाखै आंनियाव माने साइजआ गिदिर गोजा L M दं ओमफ्राय मोनसेबो जायाखै ओमफ्राय राइनक्सनिया नै मोनसेयाल' इयार GT3 S साइजनि दंमोन आरोना गाइस ओमफ्राय नै S साइजनि आंनियाव बरिया फिट जादों बेलेग साइजआ मोनसेबो फिट जायाखै ओमफ्राय मानसियानो गैयाना गोरान राननो ओंखायनो गस्लाफोराबो मिलाया स' गाइस आंजों लोगोसे दाख्लै हिमांशु ब्र'आबो मा होनो माबाखौ लायनो थांदोंमोन आरोना जेकेटखौ ओमफ्राय आं दा ब्र'खौ लेंहरबाय आरोना नै नोंथांमोना नायनो हागोन नैयो हेल' गाइस हिमांशु ब्र' नोंथांमोना बेनियाबो चेनेल दं हिमांशु ब्लग्स होननाय गोबाङानो मिथिखागौ जानांगौ थेवबो चेकआउट खालामबानो जाबाय ओमफ्राय नै ब्र'आबो जेकेट लाबोदो आरोना नै ब्र'नि जेकेटखौ नायनो हागोन नोंथांमोना ब्र'नि जेकेटआ XTS नि माने इबो राइनक्स कम्पानिनियानो आरोना राइनक्सनि सफ्ट ब्रेन्ड माने बेखौ राइनक्सआनो प्रमोट खालामो आरो राइनक्सनि कम्पानिनिफ्रायनो बानायनाय बिदि बुंदों थारमाने बेयाव जाय दखानिफ्रा नङा दखानि ब्रादारा ओमफ्राय आं माने राइनक्सखौ लानो सानदोंमोन माने बेयाव बाजेटआबो एखेयानोखा बिबो 6000 ओमफ्राय आंनाबो 6000 ओमफ्राय बेयाव माने थार्मेल लाइन रेन लाइना दंफायो इनक्लुडिंआव दंफायो ओमफ्राय बे ब्र'नि लानायाव गैयामोन
थेवबो आं ब्र'आ राइनक्स लानायखाय आं सानबाय एसे आंबो एसे बेलेग ब्रेन्ड लानायसै होमबासो मोजां नुगोन ना कालारा एसे बेलेग बेलेग जायोबा बिदि साननानै आं बेखौ लानाय जाबाय आरो बिनि नैयाव शल्डाराव थानाय बेखौ मा होनो ब्र' बेखौ सल्जार गार्ड माने गोजौआव थानायखौ बेबो गार्डआनो जाहैना खिन्थु बे स्टाइलखौ आं बहुत मोजां मोनदों बेखायनो आं लादों खिन्थु खमनियाव बारा बेखौ बारा मोनाना जेरै नागिरा 6000 फोरनियावथ' मोनानो ओरैनो 10,000 राइनक्सनिबाथाय 10,000 मेक्सिमाम बेलेगावबो मोनो बेफोरबायदि आरो दा बर्थमान गासिबो लेभेल 2आनोखा इयावबो शल्डारावबो लेभेल 2 एल्ब'आवबो लेभेल 2 बेगावबो लेभेल 2 ओमफ्राय चेस्टआव गैया ओमफ्राय गाइस नोंथांमोना नै आंनियाव थार्मेल लाइनारफोरखौ मोनफाया खिन्थु इयाव सब मोनफायो नोंथांमोना रेन लाइनार थार्मेल लाइनार सब मोनफाजोबगोन आरोना गाइस ओमफ्राय आंबो नायदोंमोन नै ब्रेन्डखौ नायदोंमोन खिन्थु आंनियाव साइजआ मिलाया नै मोनसेल' जेकेट दंमोन आंनियाव मिलायनाय एस साइज आंना एल साइज बियो माने जेकेटफोरखौ फिसा साइजनिबाथाय अर्डार होना दोनखानांगौ आरोना फार्स्टआवनो नङाबा मोननो नागिरा ओरै टाइपनि जायो माने दा मानसिया एमआनो बांसिन थायोना एमआ सोलियो ओमफ्राय एम दे एल दो बांसिन सोलियो ओमफ्राय एक्सेलआ बांसिन सोलियो ओमफ्राय बेलेगफोराथ' एसे गिदिरफोर राइडआव थांखायो नालाय गिदिर मानसियासो लाखायो जेकेटफोरखौ ओंखायनो एसे गिदिर साइजनि लाबोना दोनो आंफोरबायदि टिक्लु मानसिनो एक्सेलआ बिराद एल आरो एक्सेलआ बिराद सोलियोना इसोर मोननाया सोलियो स' नै ब्र'नियाबो 6000 लादो प्राइसआ नोंथांमोना मोजाङै नायना ला खनसे नै ब्र'आ गिदिंना देखायगोन ओरैजाय खेबसे ओमफ्राय नै ओरैजाय खेबसे ओमफ्राय ब्र'निया जेकेटनि प्राइसआ 6000 लादो आरोना गाइस ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन खिन्थु आंना एसे डिसकाउन्ट मोनदों बेयाव बिथांनिया डिसकाउन्ट मोनदों ब्र'निया डिसकाउन्ट मोनदों माने बेलेग ब्रेन्डनिखौ एसेबाबो डिसकाउन्ट होगोन ओमफ्राय खिन्थु राइनक्सनिखौ नोंथांमोना थाइसेबो आथोनाबो डिसकाउन्ट मोननाय नङा जि लिरनाय दाम बिनो लिरनाय दामिनो एकदम फिक्स प्राइस आरोना गाइस माने इसोरबो माने डिलार बायदिसो आरोना मालिकआ जियाव फाननो होयो माने राइनक्स ब्रेन्डनिफ्राय जियाव फाननो होयो बेबायदिसो फाननांगौ जायो आरो माने इसोरबो डिस्ट्रिबिउटर टाइपनिसोना इसोरबो ओंखायनो बेबायदिनो आरो ओमफ्राय नोंथांमोना नै जोंहा सानैनिखौबो नायनो हागोन माबायदि ओमफ्राय पुरा गारखा एकदमबारे हाया गाइस बाबो साया डेन्जार ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' जोंनि जेकेटखौ नुबायानो माबायदि स' जों जेकेट लाबाय जेला राइड खालामसिगोन आरोना सानैबो ब्र'जो राइड खालामसिगोन आरो सानै साथाम लोगो दंबावखायो जोंना अलरेडि नोंथांमोना ब्लगाव नुबाय थाखायो डिएन मोनाथ' मिथिखागौ बुरानो मिथिगौ गिदिर ब्लगार जोंनि जोंखौथ' मिथिसिनबावा जोंखौ मिथिसिनबा बिसोरखौ मिथिसिनबावो जेनेबा जों एखेल'यैनो थांगोन बिसोरनो नेक्स्ट राइड जोंना उदालगुरि फैगासिनो दङ थाबैनो उदालगुरिनि मोननैसो मा जायगा देखायनो नाजानोसै भिडिअखौबो साबस्क्राइब खालामना दोन लोगोफोर भिउ खालामना साबस्क्राइब खालामालासिनो नाङा होमबा थाब माने आपल'ड खालामबानो नुगोन आरो थ' गाइस सापर्ट खालामबाय था सापर्ट होलांबाय था जोंखौबो ब्र'खौबो आंखौबो सापर्ट हो जोंनि बर' जिखिनि इउटिउबार दं गासैखौबो सापर्ट हो माने जोंनि बर' लेंगुवेजआ जाहाथे वर्ल्डआव स्प्रेड जायो जोंनि कालसारा जाहाथे वर्ल्डआव स्प्रेड जायो नोंथांमोननियाव बेखिनिखौनो आसा खालामनाय थाबाय जे नोंथांमोना जोंखौ सापर्ट होलांबाय थागोन स' गाइस नोंथांमोना जोंनि जेकेटखौ देखायबाय ओमफ्राय जों नोंथांमोननो नेक्स्टनिफ्राय राइड देखायबाय थानोसै जेकेट लाबाय टेनसन गैला एबार राइड मारिबाय थानोसै स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै स' गाइस टाटा बाय बाय जय बर' हारिनि जाबाय आंनि मोनसे